खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिकां ब्रह्म निसिमा ब्लग इउपिपिएलआ एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ बरायदों। बिसायख'थिया जानो गेजेराव सानैल' दंसै। बे समाव सेनं क'क्राझार एसटि लकसभा बियाबाबो गावबा गावनि बिजाथिखौ देरहाहोनो गासैबो हान्जायानो खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनबोगासिनो दं। बेबादिनो इउपिपिएल आरो बिजेपि हान्जा जथाय एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनो गोबां खामानि मावदों आरो दिनैबो कयल मयल हाथाइसालियाव जिद' नं निसिमा ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव निसिमा ब्लकनि सिंनि प्राइमारि बिसिडिसि आरो गोबां आफादफ्रा बरायनायखौ नुनो मोननाय जादों। आरो माखासे इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैनायखौबो नुनो मोनदों। सेनं क'क्राझार लकसभा समष्टिनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीया खौरांगिरिनि गेजेरजों एनडिए हान्जाया गिनो गोनां गैया मानोना एनडिएखौ देरहाहोगोना रोखा होनना फोरमायदों। लोगोसे क'क्राझाराव फैगौ लकसभायाव 14 लाख भटारफोरनि गेजेराव 17% भटआनो एनडिए हान्जानि जागोन होननाबो बुंदों। बिजाथि सायख'जाखांनायनि उनाव गोबां जिल्लाफ्राव गोबां मण्डल तथा ब्लक कमिटियाव आङो जोंनि मोनथामबो दोलोनि मावथि बिबानगिरिफोरजों आरो जोंनि मोजांखौ हास्थायग्रा रायजो राजाफोरनिसिम खाथियाव आङो थांदों। खार'ना जाहैबाय जे मोनसे सिनायथिलायनाय फोरबो आरो बे सिनायथिलायनायनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ सावरायलायनाय जादों जे दा बेयाव गासैबो जायगायावनो गासैबो थावनियावनो थांनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि बिबानगिरिफोर जोंनि मोजांखौ हास्थायग्रा रायजो राजा आरो भटार रायजो राजाफ्रा फैबाय थानाय 7 मे अक्ट'खौ नेनानै दङ आरो बिथांमोननि जिखिनि फोरमायनाय बाथ्रा बा जोंनि मोनथामबो दोलोनि गासैनिबो जिखिनि खामानि मावनाय बे मावनायफोरखौ नायनानै आङो गोजोननो हायो जे फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव जोबोद मोजां मोनसे फिथाइ थायगोन बेखौ जोङो नुनो हायो। जोंनि सरकारा जिखिनि हाबाफारि लाबाय थादों आरो दिनै रायजो राजाफोरनि जिखिनि अनसायनाय बे गासैखौबो नायजोबनानै जोङो सियर जे 70% भट शेयार मोननानै दिनै क'क्राझार लकसभा समष्टियाव जोङो देरहागोन बे रोखा। गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।